जोंनि दे बिटिआर सरकारा जोंनि थाखाय जेबो जोङो नुवाखै सुबिदा जोंनो होनाय। जोंनि दा बर्थमान जों खोनादों फरेस्ट बिफाना जादों फेरेंगा सार बिथाङा जेरैब्लाबो जोंनो सुबिदा खालामना होनांगोन बे फेन्सिं नट बर्डार वालनि जुनै। माने जों बासायनांगौआ बहुत गोब्राब। दिन दिन मैदेर मोसा मुफुरजों जोङो दा हर सान माने जोङो होख्रावबाय थानांगौ। फिसि फिसा जों न'आव थिख' थाख' जोंहा दोननायनि जेबो राहा गैया। बे अबस्थायाव जोंनाव दं। बे सान्थिफुरा कसुगावनि सान्थिफुर जोंनाव बेबादि अबस्था सोलिनानै दं। नखा नायब्लानो सान हाबब्लानो मैदेरजों हामला मोसा मुफुर मैदेर बेबादि जोंनाव माने समस्याया जागासिनो दं आरो दिनैबो नैबे बुथारजानायनि व्यक्तिनि मुङा जाहैदों फुरेन गयारि। बियो माने दा बैसागु बोथोर आरो बेराफारसे ग्रुप फ्राइडे बिनि जुनै बियो माने बियो मोसौ नागिरनो थांदोंमोन। बे मोसौ नागिरनो थांनायावनो मैदेराथ' जोंनि उसुं सेरावनो अराय सम थाखायो नालाय बियो खेल खालामस्लाबनो हायैयाव होसोजानानै गाथारजाबाय दिनैनि दिनाव। दा बे आरो ओमफ्राय जोङो रायजो राजा जानानै जों बेखौनो दा लुबैदों जोंनि दे बिटिआर सरकारा जोंनि थाखाय जेबो जोङो नुवाखै सुबिदा जोंनो होनाय। माने जों बासायनांगौआ बहुत गोब्राब। दिन दिन मैदेर मोसा मुफुरजों जोङो दा हर सान माने जोङो होख्रावबाय थानांगौ। फिसि फिसा जों न'आव थिख' थाख' जोंहा दोननायनि जेबो राहा गैया। बे अबस्थायाव जोंनाव दं। फेन्सिंआ दं खिन्थु फेन्सिंआ जोंनि थाखाय खामाय गैया आरो माने डिसटेन्सआ बारा बेबादिनो 5 किल'मिटार 6 किल'मिटार बेनि जुनै माने सर्ट जाया जेबो खामाय गैया। गाख्लायनानै हाबो गय थालिर बिफां सिफायो। जोंनि डिमान्डआ दा बेनो माने जोंखौ निरापत्ता होनांगौ। फेन्सिं नहत मजबुत जोंनो वाल होनांगौ जोंनि बे डिमान्ड आरो जुदि जों बे जिनिसखौ जोंनो जुदि होआब्ला आगोलाव जेरै सोलिबाय थादों दंफां लाइफां दानब्रुनाय लांदां खालामनाय जों बेखौनो लाबोफिनगोन। जुदि जोंनो निरापत्ता होआब्ला जोंनि रायजो राजानि डिमान्डआ बे। अन्नानै जोंखौ नायनांगोन। जिहेतु जों सरकार खालामो जों मदद खालामाब्ला पाब्लिकफ्रा मदद खालामाब्ला सरकारा जाया। गतिके जोंखौ सुबिदा होनांथारगोन। जोंनि डिमान्डआ बे आरो खावलायनो लुबैदों बे EM साराबो जोंखौ एसे नायस'नांगोन नायनांगोन। जोंनि दा बर्थमान जों खोनादों फरेस्ट बिफाना जादों फेरेंगा सार बिथाङा जेरैब्लाबो जोंनो सुबिदा खालामना होनांगोन बे फेन्सिं नट बर्डार वालनि जुनै। औ बर्डाराव जुदि वाल होआब्ला जोङो निरापत्ता गैया। जोंनि बे सप्तायावनो इमिडियेट होनांगौ जों बेखौ डिमान्ड खालामदों आरो जोंनाव दिनैबो बेबादि घटना जाबाय। जों गुबुनाव गाबोन समफोर घटना जागोन। जों अराय सम बेबादिनो दुखु खस्थ' सैबाय थानांगौ जों रायजो राजा। बेनिखायनो जों खावलायदों बे सोलिबाय थानाय सरकारनाव जोंनो इमिडियेटलि जोंनो बे बेबस्थाखौ खालामना होनांगौ होननानै जोंनि डिमान्डआ बेनो आरो। दा बिराद दुर्भाग्यजनक बिथां फुरेन मा लिरोमोन फुरेन गयारि बिथाङा बिराद समाज सिबियारिमोन। बे गामिनि नामजादा मानसिमोन। दा जोंनि थाखाय बिराद लस बे गामिनि थाखाय। बिथाङा बे मोसौ गोमानाय खोनानानै न'नि मोसौखौ नागिरनो हाग्रायाव थांदोंमोननो। दा बेहाय अनेक दिननिफ्रायनो जों खोनानो मोनो जे मैदेरजों मानसिजों मोनसे कनफ्लिक्ट जानानै दं होननानै। दा बेनिनो दिनै नैबे घटनाया जाबाय आरो बे जिनिसखौ जों गोख्रैयैनो मोनसे समाधान लाबोआबा भुत भबिसत जेखौ जों इंलिसाव मेन एलिफेन्ट कनफ्लिक्ट होनो दा जोंनावबो जाजेनबाय आरोखि। बेखौ थाबनो जों सरकाराव जिरायगोन आरो बेबादि घटनाया जाया आरो बिथांनि आत्मानि सान्तिखौ जों कामना खालामो। बहुत माने समाजनि बिराद नामजादा मानसिमोन अनेक हेल्पफुल मानसिमोन बिथाङा। जोंबो पार्सनेलि मिथिगौ। थ' बिराद दुखु नांथाव बे घटनाया।
दा जों न'खरनि थाखाय सरकारनिफ्राय अनेक अनुदाननि मोनसे लामा दङ दा बे राहाखौनो बोरै होनाय जायो बेखौनो जों खबर लानो फैदों दा पस्टमर्टेम जागोन पस्टमर्टेम जानायनि उनाव डिपार्टमेन्टेल जे सिस्टेम दङ दा आननेचारेल डेथ होननानै बुङो बेफोरबादि केसखौ दा बे सरकारनिफ्राय बिदिनो मोनसे अनुदान गिदिरैनो मोनो BTC सरकारनिफ्रायबो मोनो आसाम सरकारनिफ्रायबो मोनो दा आङो राङा बेसेबां मोनो बेखौ बुंनो हाया खिन्थु बे मोनसे रां दङ आरो जोङो पार्टिनिफ्रायबो सरकारनिफ्रायबो जोंनि माने MLA बिथांमोनहाबो खबर लागासिनो दं बिथांमोनखौ बुंनानै जे बेखौ गोख्रैनो मोननायनि थाखाय जों नाजागोन